हेल' देस्तो आङो नोंथांमोननो दिनैहाय माने खैला खुवारियाव मानसिफ्रा माबायदि खामानि मावो आरो माबायदि खैलाया खैलाखौ माबोरै बरनो आं बेफोरखौ नोंथांमोननो फारि फारि दिन्थिलांगोन। नोंथांमोना नायदो, स्किप खालामनो नाङा नङाबा मिथिनाय नङा। फार्स्टनिफ्राय लानानै लास्टसिम नोंथांमोना नायदो। आङो नोंथांमोननो फारि फारि दिन्थिलांगोन आरोना खैलाखौ माबायदि दानो आरो माबायदि बरनो, खैला गुदुङा माबायदि, खैला खुवारिया माबायदि, आं बेखौ नोंथांमोना फारि फारि दिन्थिलांगोन। नोंथांमोना स्किप खालामनो नाङा, नोंथांमोना गोसो होनानै मोजाङै नायलांगोन होननानै आं आसा खालामबाय। दायो आङो खैला खुवारियाव थांगासिनो दङ, माने बे हाब्रां आरोना हाजोआव। माने खैलाया बियो ओरैबायदि माने बुस्थुआ माने हा सिङावसो आरोना, बिराद गोथौ दैखर बायदि खुरनांगौ। गोथौआवहाय गैयाबाबो 200 फुटसो गोथौ आरोना, दैखर बायदि ग्रं ग्रं खुरो आरोना, ग्रं ग्रं गोथौ खुरो। ओमफ्राय गुवार आरो बेयाव हाबनानै माने सिङाव सुरंग दं आरो ओरैबो ओरैबो नाला दंजोबो एन्जर गुदुं बायदि। बेयाव हाबनानै माने थेलाबोयो आरोना, गुवार आरोना, दाब्लेब्ले बारा माबा नङा माने बुस्थुआ। मा होनो बेखौ, बारा गोजौ नङा माने गुवारल' आरोना, एसे गुवार आरो बिदिनो 10 फुट 12 फुटसो गुवार जागोन। ओमफ्राय गोजौआ बिदिनो बबेबा 4 फुट बबेबा 3 फुट 3.5 फुट बिदिल' आरोना। आं नोंथांमोना फारि फारि दिन्थिगोन। आं बे जायगायाव थांगासिनो दङ, नोंथांमोना नायगोन, आङो बेखौनो आसा खालामबाय। आं नोंथांमोननो फारि फारि दिन्थिगोन, नोंथांमोना स्किप खालामनाङा दै। स्किप खालामब्ला नोंथांमोना नुजोबनाय नङा। खैला गुदुङाव बारा माने स्रां नङा आरोना, खोमसिथार, माने टर्च सुनासो नायनांगौ। बेवहाय मोजां नुवा, होमब्लाबो आङो नोंथांमोननो दिन्थिनो नाजागोन, सेस्था खालामगोन। जेसेबां हायो एसेबां क्लियार दिन्थिनो आङो नोंथांमोननो सेस्था खालामगोन। दंजोबो आरो नाय मानसिफोरा सिङाव जालायो आरो दा बे जाबाय गारि, मोसौनि गारि। मानसियानो मोसौ जानांगौ आरो बेयाव। बोलोजोंसो जुजिनाय, साखाया दंफांनि, दुर होनाय, माने थख्था दोगथाबनाय आरो। औ, साखा लानांगौ, गुरलाब लानांगौ, धेमालि नङा बुन्दुफोर। नायदो गायथि होनग्राया नैबे बेल सायाबो हास'लायनांगौ नै, हेन्देल गैबावा। नायदो जोंना आदैया माबायदि खुदों नायदो, नुबाय? आइरे बाबा, ओरैबायदि थाला थाला गायो आरोना। नै ओरैबो हमना लाबावसो, जेबो गैया नै, ओरै लामा, ओरैबो लामा, जेरैबो माने हमना लादो बिल्डिंनि एपार्टमेन्टनि मा होनो बेखौ, बेच 1 बेच 2 ग्राउन्ड फ्लरनि बायदि आरोना। दा नैबेवहाय नै खायद' जासिगोन जाहैबाय आरो। भोजन करेगा यहीं पे, चलो हम भी करते हैं थोड़ा। मा बेलाय सिरा, चलो करते हैं। नायदो गारिया बेबायदि आरोना। अके, सिरा जालाय नांखादोंनो। नायदो खैला गनाया नै, दुरलाब दुरलाब गथारो आरोना। गेस्रेम आरो बियो बुस्थुआ, माने बेयो दै गोनां ना, एसे गेस्रेम आरो बियो। बबेबा गोरा गोरा दं होनदों, आंथ' मिथिया, हाफेरनायाखै। बेयाव दै गोनांखाय गुरै ना। बेसेबांसो खामायनो हायो दै सानसेयाव? 3000 4000 खामायनो हायोना? होमबा नायदो, जोंथ' बड'लेण्डआव बेसेबां मोनो, 300 250। बेयाव नायदो 4000 5000, बेबो घन्टा मोनथाम मोनब्रैल' मावो नामा? घन्टा मोनथाम मोनब्रैल' मावो। औ, घन्टा मोनथाम मोनब्रैल' मावो आरोना। ओमफ्राय सिलपाता आं उन्दुना थानोसै आरो सानसे। नायदो बुन्दुफोर, देख'बानो गयो, देख'बानो फैसा। देख'बानो फैसा, देख'बानो फैसा नै। गारिया फाम गैला, गारियाव फाम गैबावला दा कम्पिउटारावसो। नैबे जाहैबाय मा होनो बेखौ, पेट्रल ना डिजेल जाखो बियो? मानसिनि डिजेल, नायदावग्रा, नायदावग्रा। गारिया नुबाय, थेला गारि माने, थेला माने थेलाखाय साखा नायदो माबायदि। नुबाय? मा होनो बेखौ, ट्रेननि साखा होनांगौ जाखो ना दंफांनि साखा होनांगौ जाखो? लहा का साखा हायबाय। गारि पामचार जायाबाल देख'बावगौमोन फैसाखौ। देख'बानो मोनो फैसा। देख'बानो मोननायखौलाय आरो माथो बानांगौ जाखो। बानाङा, देख'गासिनो, देख'नै देगासिनो फैसा, बेफोर गासिबो बेजों देगासिनो। ओइ जे एखौबो दोनबाय। एटिएम ओरैबो होगासिनो दं नै, दांबा सरखारि एटिएम बियो, जेरावबो एटिएम। नैलै गथ'फोर, फोथाया जानो हागौ नै, आंबो दंफैथारो नै। फोथायाखै जानो हागौ।
लाजिगुसुलै बियो हिनजाव गोदानालाय लाजि गिया जाखायोना ना मा बुङो हिनजाव गोदाना लाजि गुसु जाखायो खेङावबो गारबो जाया औ गारबो जाया मालाया लावना खावना खारगोन ना औ ओके गाइस स' गाइस नोंथांमोना माबायदि नुखो माने आङो खैला गुदुं हाबनानै दिन्थिजोब्बाय माने सिङाव बुहुद खोमसि आरोना सिङाव जोबोद खोमसि माने बेवहाय हाबोब्ला माने बबेबा हाखर गुदुङाव हाबनानै फाथालफोर थानाय बायदि मोनो आरोना मेङो जोबोद मेङो सिङावहाय माने गं नांगौल' आरोना 4 फुट बबेबा हाइटआ बबेबा 3 फुट 3.5 फुट बिदि दं आरोना माने बेवहाय बिदि गारि बोनानै माबायो आरो जेनेबा खैला दांग्राफ्रा बेबायदि दानो आरो दा आंनावबो नै एखे फुरा मेंब्रां जाबाय आं नै एखे मेंब्रां माने दैमायाव दुगैनोसै आरोना